आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जाय बिथांमोना स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव फेज 2 टयलेटखौ जाय बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोन। दा नोंथांमोना नोंथांनि फैसाया हाबदोंना हाबाखै बा नोंथांनि नामा एप्रुभ जादोंना जायाखै नोंथाङा बेखौ चेक खालामनो हायाखैब्ला आं नैबे भिडिअ'आव A to Z देखायगोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायबानो जाबाय। लोगोसे बेनि फैसाखौ सोबाय दं लोगोफोर। टयलेटनि फैसाखौ 9000 नोंथाङा मोनगोन। गिबियावनो नोंथाङा बेखौ नायनो थाखाय दानिया गुगोलाव थांनांगोन। जोङो गुगोलाव थांनोसै लोगोफोर। आङो मोनसे स्टेपाव देखायलांगोन। दानिया लोगोफोर जोङो गुगोलाव फैबाय। नोंथाङाबो बेयाव नोंनि सार्च ब्राउजाराव थांनांगोन आरो बेयाव स्वच्छ भारत मिशन gov.in खौ सार्च खालामनो हानांगोन। नैबे गिबिनि वेबसाइटआनो। आं बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनगोन। नोंथाङा बेयाव थांनाबाबो नायजागोन। आं दानिया नैबेयाव थुनोसै। बेयाव थुनाय लोगो लोगोनो लोगोफोर मोनसे पेज गेवगोन। बेनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि पेज। बियो स्वच्छ भारत मिशननि। नोंथाङा नोंथांनि लिस्टखौ नायनो थाखाय नैबे MIS नोंथाङा बेयाव थुनांगोन। MIS आव जों दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुनाय लोगो लोगोनो मोनसे पेज गेवगोन लोगोफोर। बेयाव लिस्ट नुदों नोंथाङा नैबेयाव थुनांगोन लोगोफोर। MR70A नोंथाङा बेयाव थुनांगोन नोंथांनि फैसा हाबनायनि लिस्टखौ नायनो थाखाय। जोङो नैबे MR70A आव थुबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नोंथांनि स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन। जों नैबे आसामखौ सिलेक्ट खालामगोन। जोङो दानिया आसामखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया लोगोफोर जोङो नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा मा डिस्ट्रिक्टआव गोलैयो। हमनानै ला आं नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टखौ आङो सिलेक्ट खालामबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा बेयाव नुदों बाक्सा डिस्ट्रिक्टनि बेयो ब्लक। नोंथाङा बेयाव नोंथांनि ब्लकखौ सिलेक्ट खालामनानै लानांगोन। गावबागाव ब्लकआव नैबेयावनो बेयाव नाम्बारफोरखौ खिथिखादो बेसे नोंथाङा बेयाव डाटाफोरखौ नायनानै लानो हागोन। जोङो दानिया नैबे बाक्सायाव थुफिनबाय ब्लकआव। दानिया लोगोफोर जोंनिया नैबे बाक्सा बे ब्लकनिया गासैबो बेयाव VCDCनि नाम्बारा ओंखारजोबगोन। बाक्सा ब्लकआव जिमानखिनि VCDC दं नोंथाङा बेयाव नोंथांनि VCDCखौ नागिरनांगोन। नैबेयाव VCDC थागोन। लोगोसे नोंथांनि बेयाव गामिया थागोन। लोगोसे नोंथांनि आइडिया बेयाव श' जागोन। दानिया लोगोफोर नोंथाङा बेयाव नायनो हागोन। नोंथांनि फैसा हाबनाया जुदि पेन्डिं जादोंब्लाथाय लोगोफोर नोंथाङा फैसाखौ मोनगोन बा नोंथांनाव फैसाया हाबबाय। नोंथाङा बेयाव थांनानै गावबागावनि नोंथाङा लिस्टखौ नागिरनानै लानो हागोन लोगोफोर। बेयाव नोंथांनि VCDCखौ नागिरनांगोन। नोंथांनि नामखौ नोंथाङा बेयाव नागिरनानै लानो हागोन। जुदि बेबायदि पेन्डिं खोथैदोंबा लोगोफोर नोंथांनि फैसाया हाबबाय जानो हागौ। माने सोबाय दं फैसाखौ। आङो नोंथांमोननो ओरैनो मोनसे फिसा इनफरमेसन होबाय लोगोफोर। नोंथांमोना जुदि टयलेटखौ एप्लाइ खालामदोंमोनब्ला नोंथांमोना थांनानै नोंनि नामखौ नागिरनानै लाबानो जाबाय। आरो जुदि फैसाया हाबाखैबाबो फैसाया सोबाय दङ नोंथाङा फैसाखौ मोनगोन टयलेट बानायनो थाखाय। एसेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ। आङो बेखिनिखौनो होनानै फिसा इनफरमेसन होनानै दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो लाखिथ'नाय जाबाय।